हामबाय सिनि मिडिया प्रिंटर न दिनै जों खामानि गांखाय जों इउनिफिकेशन हामजागौ थांजानो हामजागौ आंर कोनो केबनि बिरोधि पक्षना थाया केबनि आने आगे जे अन्य पार्टी दंखाङो आंहाबो बांखायो थांगोन तामनिखाय जहतु जों बुबागारानि नायकुल मुंबाई आगे से नायकुल जो दंबा ताबुक तेसे बुबागारा याकसु नारागै तेसनबो याकसु हका थांजानो मारियो आवन बायसिन दिनै थांजानो मारि हामजायसिन जेरबो मथाव फैगोन कांगि ग्रेट ट्रिटमेन्ट बाय टिप्लेन एपि डिमान्ड गडर जों लिडारशिप तो जतन काहाम तो बुबागार नायसिन एमने दारान मुंखे आनि मुंखौ अरविंद देब्रमा एमने बो उनको आईपीएफ तीन टाइम क्लास यूड आईपीएफ तीन यूड आईपीएफ तीन माने बो पतो तो आं असिस्टेंट सेक्रेटारी दाराखे आनि बुं बकल देब्रमा यूड आईपीएफ तागरला डिविजन कमिटिनि सेक्रेटारि ना आसास को सांनायगला तामका आंतस कबंनाय जतसिनि आईपीएफ बरबो तनो गामन कोइनाय हारि खानजाखौ सब खायलायसिनाय सेपारेट स्टेट डिमान्ड जतनो खायलायबोके दिनै बुबागारनि बगियो हिमुनि खायलायनाय आरो खानजाखौ सब खायमान खायखांगोन जों गुबुन दफाराव मोनगौ तेलेंगाना हते दिनै झारखंड उत्तराखंड गोबां जे सेपारेट माने जों लादाख माने रबो बरबो खानजाखौ सब खायनो बरबो जानि मान थायनो सेपारेट स्टेटनो नावो गोसों त्रिपुरा राज्योखौ तंतामनि अलग अलग पार्टी दंबा नों जेसे पार्टी खायदि जेसेबो खायदों देहाची जों ताबो पार्टी खायनान जराया राजनीति खायनान जराया किन आइडेन्टिटी क्राइसिस दंमोन जराव जों थानजा खायनाय किन दफानाव तामखौ मोथांनाय तामखे सेपारेट चबानो जों ताखे बसखा आबुरनाय जों मोसा तिरलांनाय बसखा विधान सभानि जे 2023 ना सिगिनाय जों ताबो तिरिया पेरिसानाय तामनि हमले एत बसन जों कुन समयफोर जों माय खोजे बुबागाराम लगी मायखौ माय आंचलिक पार्टी रग जों बने बाय दिनै बुबागारा सेपारेट स्टेटनि दिनै हा बुबागाराम दै त्रिपुरा राज्यो कतमानि मालिक दै दिनै तिब्रासा 12 लाख तिब्रासा दफान मोथांनो बागैनाय जे सेपारेट स्टेट डिमान्ड खायदोंमोननि अमनो जतनो फायनाय जुगदान फायबायदि जतनो थानसाखौ सबा खायलायनाय आन अमन कयमु आं केमनो हामेसाया तिना आं आईपीएफ नि पार्टी नखर फायबा आं आईपीएफ नि जलि फाया आं थानजाना हामजागि फायौ आसुन हाम बस परिवार फायकेना परिवार फायका 269 फैमिली वोटार्स के 1089 वोटार्स ओ तागरजल डिविजन ओमनो बादे ताइ तो तंखना तागरला डिविजन छुर तागरला डिविजन सिमिन अबरर तांका चिनि बाद बाकी सिनि सपोर्टार्स तंको जों तुरु कक्स लाइने खाना सनेनि बिसिङनो कामनो कम्युनिकेशन इसा गेबुंखा कम्युनिकेशन नारंग बायन बाकी बरकनि जों बसा फाइमालिया जोंते कयदिन बिसिङनो जों बर बाय कक्स लाइने हानचाव तो फाइने ओके हामबाय